क'क्राझार कारिगाव लामानि खांख्लाबादा हाथाया फिसा हाथाइसालिब्लाबो क'क्राझारनि मुंख'जाथाव हाथाइ। खांख्लाबादा हाथायाव जायगानि आबादारिफ्रा आबाद मावनाय मैगं थाइगं मोननायजों लोगोसे ना बेदरखौबो जायगानि सुबुंफोरा फानो, जायनि थाखाय गोबां सुबुङा बेयाव जायगानि मैगं थाइगं मोननायजों लोगोसे ना बेदर मोनो होनना हाथाइ खालामो। बे खांख्लाबादायावनो मैगं फाननायजों लोगोसे गावनि सोलोंथाइखौ लाबोदों लक्ष्मीश्री राभा मुंनि सासे निखावरि न'खरनि हिन्जावसाया। गोजां बोथोरावबो गुदुं गस्ला गानालासिनो मैगं फानबोनायखौ नोजोर होनानै दिनै दावरा देख्रेब नार्जारि बिथांनि दैदेननायाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि फारसेनिफ्राय गुदुं गानग्रा गस्ला एबा जि होयो लक्ष्मीश्री राभानो, जाहाथे गोजां जानानै फरायसालियाव आरो हाथाइसालियाव थांनाङा। नैबे जारुआ मा नाम नोंनिया? लक्ष्मीश्री राभा। लक्ष्मीश्री राभा बे गौरां हाई स्कुलाव क्लास 6 आव फरायो। ओमफ्राय बियो बिदिनो बिनि मैगं नैबे मैगङा बिनिजों केमेराखौ नाय, बिनि मैगंजों बियो दा बिसोरो न'आवनो मावो बेखौ। न'आवनो नैबे बिफा बिनि मा नाम बिफा? राजकुमार राभा। दा बिसोरो न'आवनो मावो। दा बिमायाबो दं, बिमाया खामानि मावदों माबायाव लामा सिगदाव माने मावगासिनो दं खामानि। दा जोबोद खस्थ' खालामदों। बाजाराव फैबाय थायो, आं बेखौ बाजाराव जों नुबाय थायो। बाजाराव फैबाय थायो, बाजाराव मैगं लाबोबाय थायो। बिदिनो स्कुलावबो थाङो, गौरां स्कुलाव क्लास 6 आव फरायो। दा गोजां बोथोर बिराद दाखालिनिफ्राय एथ' गोजांनाय, बे समाव नैबे जि गाननानै दङ आरोखि। नैबे जिया बिनि ड्रेसा, सेन्देला बे। दा न'आवबो ड्रेसा मोजां गैयाना, न'आव दङ, स्कुल थांना दं। दा बिदि गोजांनाय समाव बे दङ। दा ओंखायनो जोङो बेयाव दिनै बेखौ एसे सहायनो हायोब्ला मोजां, गोरिब गथ'फोरखौ गांसेबाबो गस्ला जोङो नायोब्ला मोजां होननानै जों ज' सावरायदों। दा जोंनि बेयाव दङ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि जेरै एक्जिकिउटिभ मेम्बार धनेस्वर ब्रह्म क'क्राझारिनि। दा फिसाला बेना फोरदान ब्रह्म, IAS अफिसार। दा IAS अफिसार फिसा धनेस्वर ब्रह्मआ जनजाति सुरक्षा मन्चनि एक्जिकिउटिभ मेम्बार। ओमफ्राय नै जोंहा दङ जाहैबाय वीरेन्द्र कुमार बसुमतारी, डाइटनि रिटायार्ड प्रिन्सिपाल क'क्राझारनि। दा बिथाङा जों दंफायो। ओमफ्राय नैबे जोंहा दङ जाहैबाय उनाव कफि बसुमतारी, बियो इन्डास्ट्रिनि अफिसार। बे जनजाति सुरक्षा मन्चआव जों दंफायो। बे माने जोंजों लोगो लाफाबाय थायो, गोदोनिफ्रायनो दंखायो बेहा। जों गोदो एबसु मावब्ला बे समाव बे जोंजों बे बड'फा उपेन्द्र ब्रह्मया बाउण्डारि वाल बानायनाय गासिबो खामानि दङ। आरो बिनि बिब'आ फैसालिया गसाइगाव क'क्राझारनिफ्राय बिजनिनिफ्राय क'क्राझारसिम साइकेल सालायना फैयोमोन। आबो खालामनाय समाव बेनि फंबायजों दा कफि माने बसुमतारी बे। ओमफ्राय जगेश्वर ब्रह्म क'क्राझारिनि, बिथाङाबो जोंजोंनो नैबे नरेन बसुमतारी, बे जोंना माने रिटायार्ड माने भेटेनारिनिफ्राय रिटायार्ड जाबाय। बे आरोखि फिल्ड एसिस्टेन्टमोन। दा बे ओमफ्राय नैबे जानै सासे जाहैबाय समर ब्रह्म, बे जैलार, बेबो रिटायार्ड जाबाय। जैलारमोन बे जोंनि लोगो, गोदो एबसुनिफ्राय जों मावफैबाय थानाय। ओरै बुंबाय दं। ओमफ्राय जोंनि गनेश माने बसुमतारी, बे जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि ट्रेजारार। जों बोरैबा जों जाथियाव माने एसे खामानि मावनो हायो, ज' जाफिनलायदों गोबाङानो। आरो जों गोबां मानसिजों जगाजग खालामबाय थायो। जोंबो ज' ओंखारगोन, जोंबो ज' ओंखारगोन होननानै दा जों दिनै ज' माबानानै जों बोहैदों। आरो बे जारौनो जों एसे फिसा जों माने माबा गाननाय जोमनाय जोङो होनो सानदों, गोजांनायखाय आरोखि बिराद गुदुं जों होनो नागिरदों। दा बेखौ जाहाथे बे लायो दे, नों बेखौ लादो। ओमफ्राय लेखा मोजां फरायनांगौ दे, लेखा फरायनांगौ, लेखा फरायनायखौ गारनो नाङा, खामानि मावनांगौ, लेखा फरायनांगौ। दा जों मिथिगौ बे भारत संबिजितआ दिनै जोङो आर्टिकेल 21A बेबादियै माने 6 बोसोरनिफ्राय 14 बोसोरसिम फ्रि एन्ड कम्पालसारि इडुकेसन होनांगौ। सरकारा बिदिखौ होनांगौ, आयेनाव दंखाथारो। दा गथे रावबो फ्रि थार मोना। दा दिनै बे गथ'आ जे बे खामानि मावनायनि गेजेरजोंब्लाबो बे स्कुल फरायदों, बिराद मोजां बाथ्रा। दा बेखायनो जों बेखौ हायोब्ला न'खरफ्रा सहाय होनांगौ आरोखि। स्कुला फार्स्टआव थानांगौ, बेखौबो लोगोसे बेखौ मावबाय थादों। ओमफ्राय स्कुलाव थादों, खिन्थु
माने बेखौ मावनायखाय स्कुल माने फरायनाङाबो जानो नाङा आरोखि जेनेबा स्कुलखौ एसे बोलोथारनांगौ मावनांगौ आरो जों सहाय होबाय थागोन जों नायगोन बे मोजां पास जानांगौथे जाबाय मेट्रिकखौ मोजां पास जानांगौ नोंनि एडमिसननि थाखाय जोंबो आरोबाव नांगौ आरो लेखा मावनायाव जों लाजिनाङा मावनांगौ जोङो माने खामानि मावाब्लानो गिनाय जानायखौ लाजिनांगौ दा आं बेजों लोगोसे मोनसे खावलाय लुबैदों दा जोंनि मानसिफ्रा दिनै एखेबारे माने पार्टि खालामनायनि नामाव बे पार्टि खालामनायखाय बेवबा बेरायनो एखेबारे ज' बेरायनो थांनाय लाख फैसा खरस खालामनाय बेखौ जों बन्द' खालामनांगौ बेफोरखौ जों बन्द' खालामनांगौ आरो पिकनिक जानाय ज' फैसा नागार इएम फन्डआव सिटआव फैसा नागार फैसा बे पिकनिक जानाय फैसा अनादर माने गारनाय बेखौ जों दिनै बन्द' खालामनांगौ जों हायोब्ला जों बिदिनो गोरिब मानसिखौ नायै जोङो बिदिनो सहायखौ होनांगौ जों बेखौ लुबैयो आरोखि मानो अनादर फैसा गारनांगौ बेफोरलाय पिकनिक जानानैलाय बेराय मानो फैसा गारनाय नों पार्टि कर्मि जादोंबा जे बेरायथारनांगौ मा खोथा दं बेवलाय नों पार्टि कर्मि जादों मानो जादों फालाय पार्टिनि थाखाय मानो थाखाय मावो पार्टिया जाहाथे मोजां मावो समाजखौ जौगानायनि खामानि मावो जाहाथे आइ आफा जाम्बा जाम्बिनि गोरिब गुन्द्रानि मोजां मावो बेनि थाखाय पार्टिखौ सापर्ट खालामो पार्टिनि मावो खिन्थु पार्टिनि मावदों होननानै जे एखेबारे अबेबा गवायाव बेराय मोनथारनांगौ अबेबा माद्रास दिल्ली माद्रास मुम्बाइ बाहेरायाव बेराय मोनथारनांगौ बेथ' खोथा नङा अबेबा पिकनिक जानो फैसा मोनथारनांगौ बेथ' खोथा नङा दा ओंखायनो जों खावलायो जाहाथे जोंनि माने पार्टि खालामग्राफ्राबो माने ससियेलिस्टिक भिउआ जाहाथे जोंनाव थायो एक्टिभिजम थायो जोंखौ बयबो जोङो खावलायो आरो लोगोसे बे फैसा बिनाय आरनायखौ जोङो बादा होनाया बेल' नङा जों बे फैसा बिनायखौ जों बादा होदों ओरैनो नांगौ जा फैसा नागिरनो थांलाबायनाय खामानि गैया दामानि गैया फैसा बिदि थांनाय फैसा बन्द' जानांगौ बे इयुननि न'खर थांनाय सोरबा माने माबानि मा होनो सिपनि न'खर थांनाय फैसा नागिरनाय बेफोर फैसा मोजां हुदा नङा बे जों बन्द' जानांगौ जों कर्मजगि जानांगौ खामानि मावनांगौ आरो जों बे खामानि मावग्राफोरनो जोङो सरकाराबो जा हायो एसे बाहायनांगौ सोरबा बिजनेस मावग्राफोर दं गोबां नै गोरिब गुन्द्रा मानसिफोर बिजनेस मावग्राफोर दं जों नुगासिनो दं बे बिजनेस मावग्राफोरनो जोङो एफा एनैब्लाबो फैसाजों एसे सहाय होनांगौ हेल्प होनांगौ दा जों बेखौ लुबैयो ओमफ्राय लोगोसे सोरबा बे फैसा बिनाय फैसा नागिरनो थांनाय सोरबा जेनुइन मानसिबो नागिरनो हागौ बे सोरबा जेनुइन मानसि दंब्ला बेमारि आजार जानायफोर बेमाराव भुगिनांनाय बेफोरखौ नायनो थाखाय जों माने जोंनि प्राइमारिफ्रानो जेनेबा ब्लकफ्रानो दायथ' लानांगौ आरो फैसा हेल्प होनाय जों हेल्प नांगौ आरोखि आरो सोरबा एडमिसन नांथारगौ जानांगौ सोरबा फरायनायाव सहाय नांथारगौ एडमिसन लानो फैसा गैया ओंखायनो बेफोरखौबो जों सहाय होनो थाखाय जोंनि माने प्राइमारिफ्रा ब्लकफ्रा हेल्प नांगौ दा जोंनि बिदि नङा जे जों गोरलै बोरलै थांनायखाय सानफ्रोमबो सिङाव थांनाय बिजनेसाव थांनाय फैसा नागारनाय बेबायदिजों जानाय नङा सिस्टेमजों थांनांगोन दा जों बेखौनो खावलायो जे जोङो माने जोंनि जिसिबां माने कर्मिफोर दं पार्टिनिल' नङा जिखुनु आफादनि कर्मिफोराबो मोनसे सेन्टिमेन्ट गोरिब मोनसे अननाय माने असहाय मानसिखौ सहाय होनाय बेबायदि खामानि मावो जों बेखौ खावलायहरो आरो जाहाथे नैबे गार'आ लेखाखौ मोजां फरायदो लेखा गोरों जानांगौलै बुजिबाय ज' लोगो लानानै जों गांसे गानो नुबाय